Happy Mother's Day आयै। अनसुलि आयै, दिनैनि बे गोथार सानाव आं नोंजों लोगोसे थाना नोंखौ सिबिनो मोनासै। अनसुलि आयै, दिनैनि बे बिमा सानावल' नङा, अरायबो नोंखौ आङो सिबिबाय थागोन, अनबाय थागोन। अनसुलि आयै, बेसेबा गोबाव नों आंखौ गोरबोआव लाना, बेसेबांबा दुखु खस्थ'नि गेजेरजों जोनोम होबाय, बे समायना बुहुमखौ नुहोबाय। अनसुलि आयै, नों आंखौ गावनि बिखायाव बजबना लाना फेदेरबाय फोलावबाय फोरोंबाय। हाजासे बिखायाव दावदाब लाना गावनि नांगौखौ दोनथ'ना हानायमानि अननायखौ आंनो होबाय। अनसुलि आयै, नोंनि आंखौ अननाय आरो गियान फोरोंनायफोरानो आंनि खर'आव खाव खानाय समायना फालि एबा गोदोनायाव गाननाय मोजांथार मालानिख्रुइबो समायनासिन जाहोयो। अनसुलि आयै, आंहा नोंनो माबा मोनसे होफिननो हानाय जेबो गोहो गैया। खालि आंहा नोंनो होनो हायो खुलुमनाय आरो सिबिनाय। बेखौनो नाजावदो आयै, नों गावनि गोरबोनि बिसालानि माबा मोनसे गेदेर बेसाद होनना सानना। अनसुलि आयै, थेंक इउ, हेपि मादार्स डे।